बनरगाव एबा जोंनि बिटिसि ओनसोलाव जोङो बिटिसिखौ बिराद मोजां रोखोमनि गेरेमसा बड'लेण्ड जाजानो जों लुबैदों बयबो पाब्लिकफ्रा। दा बेखौ बे डेभेलपमेन्ट जानांगौबा जाहाथे जोंनि जि सरकार खुंथाय बे सरकार खुंथाया मोजां रोखोमनि गोसो लानानै मोनसे गोग्गो थांखि लानानै जोंनि बड'लेण्डनि जौगानाय डेभेलपमेन्ट जानायखौ गोसो गोथारै मावनो हानाय बेबायदि सरकारखौ जानोखौ रायजो राजाफ्रा लुबैदों। आरो जोंनि बयनिबो रायजो राजानि साननाय हनाया गोदोनिफ्रायनो जोङो बयबो जोंनि बड'लेण्ड आन्दलन जाजेननिफ्राय जोंहा मोनसे थांखि दङमोन रायजो राजाफ्रा जे जोंनि बड'लेण्डखौ जोङो गेरेमसा रायजो बानायनाय आरो बे गेरेमसा रायजोआव जोङो बयबो जों बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाथि हारि माहारिफोरबो दंफायो बिसोरजोंबो ज' ज' जोङो गोदो जेरै जाबोदों थिग बेबायदिनो जोङो दाबो जानो बिनि थाखायनो जोंनि बड'लेण्डखौ मोजां जौगानाय रोखोमनि जानाय जोंनि बड'लेण्डखौ जाजानो बयबो रायजो राजाफ्रा लुबैदों आरो। दा नोंथांमोना नुबाय जे थांनाय 17 बोसोराव UPF सोरखार सालायदोंमोन आरो बेनि उनावहाय प्रमद बर'नि दैदेननायाव UPPLआ 5 बोसोर सालायबाय। बेबाराव नोंथांमोना सोलायनाय लुबैदों ना आगोलनि बा आथिखालाव सोलिबाय थानाय सोरखारनि माने पार्टिखौनो लुबैफिनदों? दा रायजो राजाफ्रा जे प्रथम बार हिसाबै BPFखौनो मोजां मोननानै बिसोरनि थांखि जिबायदि बिसोर उद्दिस'यै रायजो राजा सिगाङाव बुंदोंमोन बे बुंनाय बायदि बिथांमोनहा मावबोदोंमोनबो। मावै मावै रायजो राजाफ्रा माखासे जिनिसखौ साबजानाय मोनैयाव बे लासै सरकारखौ एसे सोलायजानो लुबैनायखाय 15 बोसोरनि उनाव नैबे नेक्स्ट 5 बोसोर थामसाव गोदान सरकारखौ लुबैदों। दा बे लुबैनायावबो आंनि मिथिनायाव आसे पाब्लिक हिसाबै रायजो राजानि बयनिबो खुगानिफ्राय जों मिथिनो मोन्दों आरो बे दानि बर्तमान गभर्नमेन्टआ जिबादि खुगायाव बा राजानि सिगाङाव बुंथिनानै गावसोर दखल खालामनो हादोंमोन, गावसोर सिंगल मेजरिटि पावार नङा पार्टिखौ गावसोर खालामजोबनो हायाखैब्लाबो BJPखौ लाफानानै बिसोर सरकारखौ दादों। खिन्थु रायजो राजानि सिगाङाव थांनानै बिथांमोनहा जिबायदि गामि गामियाव थांनानै बुंहैदोंमोन जे बिसोर आसा होदोंमोन बा जि प्रतिश्रुति होदोंमोन बे प्रतिश्रुतिखौ आखरे आखरे पालन खालामलांगोन होननाय जिनिसखौ बिसोर खालामनो हायाखै, जायनि थाखाय ग्रासरुट लेभेलाव रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो। दा बे रायजो राजानि दुखु मोननाया गोसोआवनो थाबाय। बिथांमोना साधारन रायजो हिसाबै गुवार मबा फोथाराव थांनानै माने बुंनो गावनि दुखुखौ फोरमायनो हाया। दा जों जा एसे खोनानानै दा बेखौ जोङो रायजो राजा हिसाबै फोरमायनाय जाबाय। BJPजों UPPLजों सासन खालामदोंब्लाबोथ' बे BJPनि सासनखौनो जों बुंनांगोन। बे टाइमाव जों एसे सान्तिखौ नुनायखाय जोङो BJP सरकारानो काउन्सिलावबो दानो हायोब्ला मोजां मोनगौ आरो जों। आसाम सरकारनि जिहेतु आसनिफोर गोबां आसनि जागायदों पाब्लिकफोरनि थाखाय, बेफोर आसनिफोरखौ नोंथांमोननि ओरै ओनसोलाव माबायदि मोनो? जों बे आसाम सरकारनि आसनिफोरखौथ' जों पाब्लिक जानानै इसेबां मा आसनि दं जों बेखौ मिथिया। दा जों सा साज्रां नुनायाव जोङो बे मा होनो IUI होनो ना मायो न'आ सरकारि न' सरकारि न'आ बेबोथ' BJP सरकारनिनो सेन्ट्रेलनिनो जाहैबाय। बे आसाम सेन्ट्रेलनिफ्राय फैनानै बे आसामनि थ्रुयैनो जाया होमबा? आसामाव फैग्रोआ होमबा सेन्ट्रेलनिया, बिनिफ्राय आसामनि थ्रुयैनो बेफोरखौ जों मोननाय नुदों। आरो उज्ज्वला बेफोरखौ जों नुदों आरो अरुणदय बेफोरखौ जों नुनो मोनदों। आरो बे मा होनो खर'रपति बायदेव ना मा लाखपति बायदेव बेफोरखौ जोङो मोनथिगौ। आरो बहुद दङ खिन्थु जों मोनथिजोबा आरोखि, जों मोनथिजोबा जा बे फिसा फिसा बुंनो थाङोब्लाथ' गासिबो आसनिफ्रानोथ' BJP सरकारनि सेन्ट्रेलनिफ्रायनो फैनायथ', बेनिखायनो जोङो सिन्था खालामनानै नायोबा दा जोङो BJP सरकारखौ मोजां मोनो आरो। BJPखौ फैनायखौ लुबैदों? फैनायखौ हास्थायो, खिन्थु बियो पाब्लिकनि मावनायनि सायावसो। आं लुबैनानै आं हास्थायनानैसो BJP सरकारा फैथारगोन बेखौबोथ' आं बुंनो हाया जाहैबाय ना। दा जोंनि बनरगाव समस्तियावथ'
जोंहा आखाइ दं बिजेपिखौ जों देरहाहोहरनो हानाय खिन्थु दस्रा समस्थियावथ' जोंहा आखाइ गैया जों देरहाहोहरनो हाया खिन्थु जोङो बुंगोन बिजेपिनि केन्डिडेटखौनो जोंहा बनरगाव समस्थिया जोङो देरहाहोहरगोन आरो आंथ' नुनो मोनदों मोनथाम कर्नारनिफ्राय जेन'बा बाहाय मेनलि दाबिदारा इउपिपिएलनिफ्राय थागोन इउपिपिएल बिपिएफआबो थागोन बिजेपिआबो थागोन दा बेवहाय माखासेफोरनिया थिग जायाखै आरोखि जेने इउपिपिएलनिया जों खोनादों साथाम गाहाम दं दाबिदारा बिजेपिनिखौथ' सासेल' सिंगेल राजिब कुमार ब्रह्म सार बेनि अनगा गुबुनथ' गैया बनरगाव बिहाव हिसाबै बनरगाव बिहाव हिसाबै आरो सारा ओरैबायदि फ्रेन्डशिप दं आरो ओरैबायदि मरेल ओरैबायदि आखु उइथ फेमिलि माने बिथांनि अनजालि बिसियाबो ओरैबायदि रायजो राजाफोरजों मोजां मानसिफ्रा खुब बाख्नायफैयो आरोखि आंथ' बारा गोबाव जायाखै माने इउपिपिएलनिफ्राय बिजेपिआव फैदों आरोखि थिग देर दुइ मासल' दा आं एथ' मिन्थियामोन आरोखि बे देर मासावनो आं मिथिबाय बिथांनि आइजोआबो बिसियाबो ओरैबायदि रिलेसनाव मोजां मानसिफोरजों थ' बे बिसोर माने एकदमबारे मा होनो साक्सेसफुल फेमिलि आरोखि माबाफ्राव बे रायजो खुंनायफ्राव रायजो राजाफोरजों मानसिफोरनि सुख दुख खबर लानाय मानसिफोरखौ सहाय होनाय दा जोंथ' जोंनि बे बर'फ्राथ' इसिग्राब डेभेलप जायाखै दा जोङो दाबो गाव हारसिङै सोलिनो हानाय जोंनि बर' मानसिफ्रा न'खर गैया आरोखि बेमार आजारफ्राव माने सहाय सम्पद लुगैनाय थायो दा बेवहाय निस्सय मोनो आरोखि आरो मानसिफ्रा आं सोंबाय माने लोगो मोननाय माने बयबो माने बे सारखौ बाख्नायो बिनि बिसिखौ बाख्नायो मोजां माने जोंनि माने हठात लोमजानाय साजानाय बेमार आजार हाबा हुखा माने बे समाव नांगौसेबांखौ नंजोबाबाबो मानसिनावथ' लुगैनाया माने जोबथा थाया কেনেকুৱা চৰকাৰ বিচাৰি আপুনি মোৰ মতেৰে মই ভাবোঁ আৰু কি এইবাৰ আমাৰ বিটিআৰত বিজেপি চৰকাৰ অহাটো মই বিৰাট আশা কৰিছোঁ কাৰণ যিবিলাক চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা অহা বস্তুবিলাক ডাইৰেক্ট চেণ্ট্ৰেল আৰু ষ্টেটৰ পৰা আৰু বিটিআৰত এইবিলাক ইনডাইৰেক্ট হৈ আছে যদি ইয়াত বিজেপি চৰকাৰ হয় এইটো মই আশা কৰিছোঁ আমাৰ যিবিলাক পাবলগীয়া জনসাধাৰণে এইবিলাক যাতে ডাইৰেক্টভাৱে নিজৰ নিজৰ বেনিফিচিয়াৰীৰ হাতত হয় এইটোৱে মই চিন্তা কৰিছোঁ গতিকে এই আমাৰ সমষ্টিত বনৰগাঁও সমষ্টিত আমাৰ সন্মাননীয় ৰাজীৱ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক মোৰ মতে মই তেওঁকে মই চিন্তা কৰিছোঁ আৰু তেওঁকে ভোট দি পেলাই আৰু নিশ্চয় তেওঁ জিকিব এইখিনি মানে মোৰ বিশ্বাস আছে কাৰণ বহুত মানুহৰ আগত তেওঁ বিৰাট হেল্প কৰিছে বেমাৰ আজাৰ হওক বিভিন্ন সমস্যা হওক তেওঁ নিজে উপস্থিত হৈ কিবা নহয় কিবা এটা ব্যৱস্থা কৰি দিয়ে এলায়েন্সতো এতিয়াও বিজেপি আছে চৰকাৰত বিটিচিত এলায়েন্সতো আমি চৰকাৰ দেখিছোঁ আৰু তেওঁলোকে মই বিপিএফত আছোঁ একবাৰ মই আগতে পিচিডিআৰ কৰিছিলোঁ তাৰপিছত বিভিন্ন সমস্যাৰ কাৰণে আৰু আপোনাৰ কিবা বিপিএফৰ তাত গৈছোঁ আমি দেখিছোঁ তেওঁলোকে মানে লোৱাৰ সময়ত বা কিবা লোৱাৰ সময়ত বা গামোচা পিন্ধাটো ইজিলি পিন্ধায় কিন্তু পিছত যেতিয়া সময়ৰ পিছত তাৰে কোনো মানে খা খবৰ নলয় যেনেকৈ আমাৰ ৰাজীৱ ছাৰ আছে তেওঁ বিপিএফতো আগতে আছিল তেওঁ তেতিয়াও মানে জনসাধাৰণ মানুহৰ কাৰণে বিৰাট কাম কৰিছে আমাৰ খালাচী য'ত ঔগুৰি তাতে তেওঁ ইলেকশ্যনৰ জিকা হাৰা বেলেগ কথা তেওঁ নিজে কুঁৱা খান্দিছে কল বনাই দিছে আৰু মানুহৰ কাৰণে পানীৰ ব্যৱস্থা কৰি দিছে আৰু দুখ সুখত তেওঁ নিজে গৈছে আৰু কিছুমান বিয়া বাৰু নিজেই কৰাই দিছে তেওঁ গৰীবৰ ঘৰত এই কাৰণে মই ইয়াত এইবাৰ মোৰ বোধেৰে আৰু বেলেগ সমষ্টি কিয় নাজানো মোৰ সমষ্টিত বনৰগাঁও যিটো ৯ নং বনৰগাঁও সমষ্টি আছে ৰাজীৱ তাৰে খাটাং জিকিব এইটো মই মানে ধাৰণা কাৰণ জনসাধাৰণ তেওঁক ভাল পায়